पश्चिम बांला PCDC-नि चेयारमेनजों लोगोसे खौरांगिरि नोंथांमोनखौबो हामबाय होनना बुंदों। मानोथो दिनै जोङो नैबे पश्चिम बांला PCDC-नि अस्थायी अफिस मोखाङाव दिनै 32 नं भेरगाव समस्तिनि भेरगाव समस्तियाव दिनैहाय नैबे पश्चिम बांला PCDC-नियाव जोङो मोनसे दिल्लीनि मोनसे NGO-खौ लाबोनानै दिनै रायजो राजाफोरनि थाखाय जों मेगननि मोनसे सिकित्सा मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जोंहा जोंनि बे 32 नं भेरगाव समस्तिनि मानगोनां दावबायसा बर' बिथां लोगोसे बिटिआरनिनो स्पर्टस आरो कालसारेलनि EM बिथांनि दैदेननायाव दिनै जोङो बे दिनै आरो लोगोसे जोंनि भेरगाव ब्लक UPPL दोलोनि दैदेननायाव दिनै जों बे लांगोनायाव दिनै जों मेगननि सिकित्सा खालामदों आरो बेयाव गोबां रायजो राजाफ्रा दिनै मोजां मोनदों। लोगोसे बिथांमोना जों फ्रि ट्रिटमेन्ट होदों आरो जोंनि बे भेरगाव समस्तियाव जों 19 तारिखनिफ्राय जागायजेननानै दिनै पश्चिम बांला PCDC-आव खालामदों। बेखौ जोङो मोन 14 PCDC-आव जोङो गासैयावबो खालामजोबगोन आरो दिनैनिफ्राय खालामनानै जोङो 24/12/2022 बेयो सानखालि जोङो फोजोबहैनाय जागोन आरो दिनै जोङो बे हाबाफारिखौ जोङो जेसां हायो जों प्राय 30 रोजासो जोङो जोंनि बे समस्यायाव थानाय सुबुंफोरखौ जोङो माने फ्रि ट्रिटमेन्ट होनो थाखाय जोङो नाजागोन आरो बिनि उन हाबाफारियावबो जोङो जिमान हायो जोङो फ्रि ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जोङो नाजालांबाय थागोन। दा जों नुबाय बांसिनै दानि जोंनि जिफोर मानसि सुबुंफोर दं बयबो माने मेगना गाज्रिनिफ्राय गाज्रिफोर जाबोनो थादों। बेखौ नोंथांमोना माबायदिहाय आरो बांसिनै गोरासिन जायफोर बेरामफोर दङ दा बिथांमोननि थाखाय माबाफोर राहा बावगोन नामा? दायो दिनै जोङो बै जायफोर नैबे जोंनि समस्तिनि सिङाव जायफ्रानोखि दिनै ससमा होनानै जायफ्रानोखि मोजां मोनदों आरो बिनि बादैबो जों बारा जानाय जायफ्रानोखि ससमाजोंबो सोलिला बिथांमोनखौ जोङो जोंनि EM दावबायसा बर' सारजों जों सावरायनानै भेरगाव UPPL ब्लक दोलोआ सावरायनानै माने बेखौ जों गुबुनाव मोनसे अपारेसन खालामनायनि मोनसे जोङो लाहार फाहार खालामबाय थादों आरो बे अपारेसनखौबो जोङो फ्रि खालामना होनाय जागोन होननानै जोंनि EM सार बिथाङाबो जोंनो फोरमायना होनाय जादों। फोरमायनो सानदों जेखि जों मेगननि ट्रिटमेन्ट बा सिकित्सा जों खालामबाय थादों बेयावहाय रायजो राजाखौ जों खावलायनो सानदों जे बेयाव खुनु राव हारि धोरोम बासिलायालासे लोगोसे जों खुनु मोनसे पार्टिखौ जोङो बासिलायालासिनो बयबो रायजो राजाफ्रा गावनि बेमारखौ नायजानो फैगोन होनना जों आसा खालामदों आरो गावबा गावनि जिथु मेगननि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनानै लागोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। बयनिसिमबो रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। दिनै जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव जानाय श्रीजुत EM दावबायसा सार बर'नि दैदेननायाव फ्रिलि आइ केम्प जागासिनो दङ जोंनि भेरगाव ब्लकनि आन्दाराव 14टा VCDC-नियाव जाबाय थानायलाय दिनै आंनि VCDC-आव गोलैबाय आइ केम्पआ। बेखायनो आं गासैखौबो जेसेबांखिनि जोंखौ सहाय खालामदों बे आइ केम्पिंआव दैदेनगिरिफोरखौ आरो जोंनि आइ केम्पखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय जायफोरा जोंखौ हेफाजाब खालामदों रायजो राजा बिसोरखौ आं जोबोद आंनि गोसो गोरबोयै आं साबायखर बावहरदों आरो लैहोर लैहोर फैनानै आंनि खावलायनाया बेनो थाबाय जे लैहोर लैहोर फैनानै गासिबो गावनि जायहा जेनेबा मेगननि थाखाय प्रब्लेम दङ बेखौहाय फैनानै खोन्थाफैजानो आं लुबैदों आरो जि प्रब्लेम जादों बेखौ खोन्थानानै जिखुनु जि प्रब्लेम ओंखारदों बेखौहाय जों फ्रिलि थारमाने फेब्रुवारि मान्थआव लांनो नागिरदों जायहा जेरै उसुबिदा दं बे उसुबिदानि खौहाय खोन्थानो थाखाय डक्टर जों एंगेज खालायखाबाय बेखायनो जोङो फ्रिलिहै लांनो नागिरदों। बेखायनो दिनै आंनि VCDC-आव आइ केम्पेनिं खालामदों श्रीजुत EM दावबायसा बर'नि दैदेननायाव। बेखायनो आङो गासैखौबो खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम जे गासैबो फैनानै बेयाव हेफाजाब लायो। ओंखायनो आं बेखौनो गुरैयै आं खावलायनाय जाबाय आंनि बुंनायखौ आं